दिनै गेदेमा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 164थि गोथार जोनोम सान। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 164थि गोथार जोनोम सानखौ दिनै जेरावबो फालिनाय नुनो मोन्दों। जर'खायै दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 164थि गोथार जोनोम सानखौ हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव फालिनाय जायो। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट आरो बिटिआर सरकारजों लोगोसे दिल्ली इउनिट एबसुनि जथायै बानजायनायाव दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 164थि गोथार जोनोम सानखौ गोदान दिल्लीनि पुलिस कलनीनि कमिउनिटि सेन्टाराव फालिनाय जायो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमपि रेणगोरा नार्जारि, जिकेबि ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर', मावफुं सोद्रोमा आरो एमसिएलए बिथांमोनहाबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि 1860 मायथाइनि दिनै 18 एप्रिल खालारावनो जोनोम मोननाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जायखौ मेष गान्धीबो बुंनाय जायो। बिथाङा बर' हारिखौ रैखाथि होनाय आरो बर'फ्रा गुबुन हारिनि सिनायथि लालांनायखौ होबथानाय, बर' हारिनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनो आरो धोरोमारि फारसे सांग्रांथि लाखिनो थाखाय गोख्रों खामानि मावबोदोंमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 164थि गोथार जोनोम सानखौ गिबियै गोदान दिल्लीआव फालिनाय जायो। दिनैनि बे फालिथायावनो पद्मश्री बान्था मोननाय जादव पायेंनो 5थि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ गथायनाय जायो। बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायि जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118।